फिन खेबसेबाव आंनि तुफान दैमारि इउटुब चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै बे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोलायबाय। ओमफ्राय आंहा नै न' खाथिनि फंबायजों माइ बारियाव माबा एन्जर सानो फैफादों आरो नायनो फैफादों आरो फान सानो नागिरदों आरो माइ बारियावनो आरो बे आलियाव खासि हाग्रा थुरि हाग्रा दं आरो बेयाव एन्जर खुरना थाफैयो आरो नै खुरथेनानै दं आरो नै बेयाव सानो नागिरदों आरो फंबाया सान हाबबाय आरो गायसिमोन मोनाथारसिगोन आरो मोसौ मोसा बिदिनो खानाय टाइम जाबाय आरो ओमफ्राय बेयावनो साफैदों आरो फंबाया जि सावथाल भाषा रायज्लायनो रोंसोगारो आरो ओमफ्राय आंहा गैया ओमफ्राय रायज्लायनो रोंसै आरो माबोरै रायज्लायो माबोरै थायो ओमफ्राय बे फंबाया बांलाबो हायो आरो एसामिसबो हायो बर'बो बिना बिफाया माबामोन आरो बेंगलि खथ्रि ना मा होनो आरो बे आरो ओमफ्राय बर' हिन्जाव लादों आरो ओमफ्राय बे माबायाबो हिन्जावाबो जोंहानि आइमोननिनो खुरमा जायो आरो ओमफ्राय बिदिनो दाहोना रुवाथि थालायलायनायाव ओमफ्राय गोसथोलायना लादों आरो ओमफ्राय दा फिसाज्लाया ओंखायनो बांलानिबो हायो एसामिसबो हायो हिन्दीबो हायो बर'बो हायो हाफ्रामजोबो आरो माखौबा भाषाखौ आंहासो ओमफ्राय गैया खिफुदा बर'खौनो रोंजोबावासो बेयाव सागोन नामा ओमफ्राय बिदिनो माइ ओंखारहांनाय बुदां जानाय माबानायावहा दायफा दायनि ओंखारहांनायाव एन्जरा थाफैयो आरो बिदि आलियाव खुरनानै थाफैयो आरो माइ जानो ओमफ्राय नैबे गामिया नैबे माइ दुब्लिया जों गामिनिनो आरो ओमफ्राय नैबेयाव एसे बोरि दं आरो बेयाव गोरान खेथि मावो आरो सावथाल न'सेया माइआ सोरनाबा ओंखारबाय आरो बारनबाय ओमफ्राय सोरनाबा बारनहां जादों आरो माला सानहां जायो बिसोर खुसेंग्रा गाबबायबो नामालै बेयावमोन न' ओमफ्राय नै बेयो आमाइमोनना माइआ ओंखारबाय आरो नै बिसिना एसे सिगां गायनायमोन आरो बे जोंनि गामिनि बिथोराव माइ फार्स्ट गायग्रोनाया बिस्रानो गायनायमोन आरो ओंखारबाय जोंहा आमाइमोनहानो गायग्रोनायमोन आरो ओमफ्राय इसिनावबो एन्जर दंफैयो आरो बे सेराव हाग्रा दोनदों नालाय ओइ सावथाल न'सेया गय गायनानै दोनदों नैबे बैसां खाथिथिंजाय ओमफ्राय बेनो हाग्रानिफ्राय फैनानै अरफैबाय आरो नै ओंखारबाय नै आरो सप्ताथाम बावबानो स्र' जासिगोन आरो कार्तिक मासावनो हाजागोन आरो बे माइया कार्तिक मासाव मोनहैगोन आरो आसिन दाननि माबा 8 थारिख हाबबाय आरो ओमफ्राय इंराजि 25 दां 25 खोमा ओमफ्राय नैबावनो साबाय आरो एन्जरखौ बुरा हयसे लोगोफोर ओमफ्राय दा फानखौ साखांबाय आरो साखांनानै फैबाय आरो नै ओमफ्राय सावथालनि लाव बहल बैसां आरो बोरायलाजोब्बाय गाइसमोन दिनैबा हले नै दैस्लुं दै थालायलायनाय अखा हाबाय आरो जा गोबावनि उनाव दिनैसो एखे रानखावलाजोब्बायमोन आरो खरान जाजोबथारबायमोन ओमफ्राय गोबावनि उनाव नै दिनैसो अखा हाबाय आरो दैस्लुं दै थाजोबलायबाय आरो नै
सोरनिथिं दिनैनि दिनाव अखा हादों गाइसमोन कमेन्टआव खोन्थाहरदो। दिनैनि बे बिस्थिबार बाराय आरो दिनै एखे माबानिफ्रायनो हरनि 2टाफोरनिफ्रायनो हानाय आरो बे अखाया, ओमफ्राय गारनायनि लामायाव फैयाखै आरो गाइसमोन। ओमफ्राय नै गोसोमसो हा गारगोन ना गारा थिग गैया। दिनैनि दिनाव माबाया अखाया हाबाय थागोन बायदिसो मोनबाय आङो अखाखौनो। नै हागासिनो आरो दै थागुलायथारबाय आरो नै अखा हानायानो। माबायाव हरावथ' बांसिन हानायमोन आरो नै एबारसो थाजिम मोनलायबाय बियो दंफां लाइफांफ्रा। देहाखौ आराम मोनलायथारदों अखा हानायखाय दासो स्रांनो। दिनै जा अखा हादों आरो जोंनिथिंजाय नै बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव। ओमफ्राय जा अखा हादों आरो माबानिफ्रायनो हरनि 2टाफोरनिफ्रायनो हानाय मोनदां अखाया। ओमफ्राय दाबो गारनो रोङाखै आरो गाइसमोन हागासिनो। नोगोर हानांगौ हाबाय आरो हरावबो माबायावबो एकथा बिदिनो 2टाफोराव आरो हादों आरो ओमफ्राय दाबो गारनो रोङासै अखायानो हालागासिनो। गाइसमोन सोरनिथिं अखा हादों नै जोंथिं दिनैसो हादों। बिराद हाजानो लुगैबाय थानाया, ओमफ्राय दिनैसो हाबाय आरो लोगोफोर। गाइसमोन ओमफ्राय आंहा नै अखा हानानै हा सिनायखाय ओमफ्राय मेसेंनि जोगोनार गायना होखानोसै होननानै गायना होफैखाबाय आरो बै लाव बैसां खुमब्रा बैसां सिङावनो आरो हायाव मानलालाबायनानै थायथों होननानै ओमफ्राय गायना होफैखाबाय आरो हा सिनियावनो। लोगोफोर ओमफ्राय अखाया हरनि 2टानिफ्राय हानानै ओमफ्राय फुंनि 9टायावसो गारदों आरो 9टा माबानिफ्राय 1.5 घन्टासो थानानै ओमफ्राय आरो बिदिनो 11:30निफ्राय ओमफ्राय 1:30सिम हादों आरो 1:30निफ्राय आरो दा बेलासि गारलायबाय आरो ओमफ्राय बेयावनो जोगोनार गायना होफैखाबाय आरो आङो। गाइसमोन नै जोगोनार बेगरा नै गाइसमोन ओमफ्राय नैबे मेसेंनि सबायबिमा आरो ओमफ्राय बैसां मोनहैबाय आरो ओमफ्राय बेयावबो गायना होबाय आङो बे सेराव। फांनैल' दं आरो मेसेंनि सबाय बिमायानो। गाइसमोन ओमफ्राय गायै गायजोबथारबाय आरो नैबेनो लास्ट आरो गाइसमोन ओमफ्राय सान हाबथ'वाखै आरो ओइ दंफां खाथियाव मोनहैबाय आरो हाबहांहां जाबाय बेलासि जाबाय आरो माबा 4टा माबा जाबाय आरो 32 ना मा जाबाय आरो टाइमा। ओमफ्राय नै जोमै गोजा आरो जोमै ओइथिं हाजोखौ ख्रा ख्रा नुहुरलायदों।